जेरै कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादा मैखुन बसुमतारीनि एबा बड'लेण्ड रादाबनि एक्स एडिटर इन चिफ बिथांनि सायाव जोङो दुखु फोरमायदों। बिथाङा आथिखालनि मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि आरो गावजों सावरायनाय अडिअ रेकर्डखौ एडिट खालामनानै बिथाङा भाइरेल खालामदों आरो बे भाइरेल खालामनायनि थाखाय गोबां थासारिया गाज्रि जादों। दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मैखुन बसुमतारीनि सायाव जोङो दुखु फोरमायदों। बिथाङा बेबायदि खालामनाङामोन। जिहेतु 2020 सननि 21 जानुवारियाव बिटिआर रेकर्डनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायनायाव जोंनि मानगोनां आथिखालनि आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन आरो मैखुन बसुमतारीया सोंदोंमोन जे बिटिआर रेकर्डआ जालांबाय, पिस रेकर्डआ जालांबाय, थेवबो मानो थाखाय मोननै आरो दोलोआ फ्रेक्सन खालामनानै आरोबाव हाग्रायाव थांफिनबाय। बे बाथ्राखौ सोंनायाव जोंनि आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन जे माखासे बाथ्राखौ आंनाव सोङालासिनो बिथां हेलेंगा बसुमतारी बिथांनाव सोंहै, बेबादि बाथ्राखौ बै समावहाय सावरायनाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौनो मैखुन बसुमतारीया माखासे बाथ्राफोरखौ माखासे सोदोबफोरखौ एडिट खालामनानै भाइरेल खालामदों। दा बे भाइरेल खालामनाया आयेननि नोजोराव माखासे उइदाउट पारमिसन जि बिथाङा रेकर्ड खालामबाय, बे रेकर्ड खालामनाया आयेननि नोजोराव जोबोद दायनिगिरि। दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो दायनिगिरि होननानै जोङो सानना लादों। दा बिथांनि सायाव जोङो गोख्रों मोनसे जोङो सोंखारिनायखाय जोङो कार्बि आंलं जिल्लानिफ्राय दिन्थिदों आरो बिथांनि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानानैबो जोङो सानदों। दा गाबोन जोङो बिथांनि सायाव एफआइआर होनायनि बाथ्राखौबो जों सानदों। जिहेतु बिथाङा मोनसे सान्थिखौ बिथाङा असान्थि परिबेसआव लाबोदों। जि दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सिमांजों दावबायदों। खौसेथि, आमोनथाय आरो दावगाथाय माखासे बे मोन्थोरजों दावबायबाय थादों। आरो बे खामानि मावनायाव बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा खामानि मावनायनि परिबेसखौ गाज्रि खालामो। दा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा एडिट खालामनानै समाजाव गाज्रि बारहावा लाबोनानै जि बिथाङा गाज्रि खामानि मावबाय। दा बाहाय जोङो बिथांखौ जोङो सोंखारिदों। दा जियानो हक कार्बि आंलं दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनाय नङा। आथिखालनि मानगोनां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जिखिनि हाबाफारि लानानै बर'नि खौसेथि, बर'खौ गेरेमसा माहारि दानाय, बर'खौ बुहुमाव सिनायथि होनाय गोबां बिथिङाव खामानि मावबाय थादों। आरो बेफोरबायदि खामानि मावनायाव बिथांखौ दुरबल खालामनायनि मोनसे सिमां नुदों नामा बिथाङा। दा बेनिखायनो बेफोरबायदि भाइरेल खालामनानै बिथांनि गोसोखौ लोरबां खालामनानै थांखि लादों नामा बिथाङा। दा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रानिफ्राय, बेफोरबायदि खामानिनिफ्राय बे एक्स एडिटर इन चिफ बड'लेण्ड रादाबनि मैखुन बसुमतारीया जानगाराव थानांगौ। दा बेनिखायनो जों फिन खेबसे बिथांखौ बुंदों, कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो बिथांनि सायाव जों एफआइआर होगोन आरो बिथाङा आयेननि बायदियै जिखिनि साजा मोननांगौ बिथाङा साजा मोननांगोन आरो मोनखागोन। दा बेखिनिखौ आसा खालामदों। आरो बेनि उनाव जोंनि समाजाव एबा जोंनि बर'फोरनि माखासे इउटुबार बिथांमोनाबो माखासे बाथ्राफोरखौ सानालासिनो बिथांमोननि टिआरए बा बिथांमोननि भिउखौ बारायनो थाखाय नाना रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना देखायलाबायदों। आरो बिथांमोना नाना रोखोमनि अडिअ' भिडिअ माखासे रिल खालामनानै समाजाव गुबुंले बारहावाखौ सोरजिनायनि बिथांमोना खामानि मावदों। दा बेनिखायनो बे इउटुबारफोरखौबो जों खावलायगोन, बिथांमोना समाजनि जुदि मोजां लुबैयोबा बिथांमोनाबो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ नंखाय बाथ्राफोरखौ जाहाथे बिथांमोना दिन्थिया, नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना फोरमाया, देखाया। दा बेनिखायनो बे इउटुबारफोरखौबो जों खावलायगोन जाहाथे समाजनि जौगानाय, हारिनि जौगानाय,
राव हारिमुनि जौगानाय सोलोंथाइनि बिथिंनि माखासे जौगानाय माने जोंनि बर' माहारिनि जि माने मोजां आखुफोर बिथांखौ देखायनांगौ आरो जोंनि समाजाव माखासे गाज्रि आबहावा लाबोनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बेबायदि रिल खालामनानै देखायनो मोननाय नङा आरो देखायनाय जुदि जों मोनोबा बै इउटुबारफोरखौबो जों माने इउटुबारफोरनि सायावबो जों माने गोख्रों राहा लामा लागोन आरो आयेननि बेबस्था जों लागोन बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो मैखोम बसुमतारी एक्स एडिटर इन चिफ बड'लेण्ड रादाब बिथांखौ जोङो सोंखारिदों आरो लोगोसे इउटुबार बिथांमोनखौबो जोङो सोंखारिदों जाहाथे बिथाङा समाज बेरेखा जिखुनु हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानांगौ अन्यथा जों बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लागोन आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौबो जोङो बुंगोन सिगांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एजिएस एबा एक्सपेल माने लिडार बिथां कास्टम बसुमतारी बिथाङाबो मालाबा जों नुबाय थादों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'नि सायाव गोबां रोखोमनि नंखाय बाथ्राफोरखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि माखासे हाबाफारिखौ लानानै बिथाङा गोबां माने नंखाय जि माने जुक्ति गैयै जुक्तिफोर माने बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायलाबायदों दा बेनिखायनो बेफोरबायदि माने बाथ्राखौ जाहाथे बिथाङा बुङा नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै समाजाव माने गुबुंले माने बारहावा जाहाथे बिथाङा सोरजिया दा बेनिखायनो जोङो कास्टम बसुमतारी एक्सपेल माने लिडार दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांखौबो जोङो गोख्रोङै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थायो नंखाय बाथ्राफोरखौ फोसावलाबायनानै समाजाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि माखासे हाबाफारि लानायाव बिथाङा जाहाथे माने हेंथा होआ बे माने बेफोरबायदि खामानिनिफ्राय जाहाथे बिथाङा जानगार जायो दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथां कास्टम बसुमतारीखौबो जों सोंखारिदों आरो बिथाङा जुदि नंखाय बाथ्राफोरखौ नंगुबै बाथ्राफोरखौ ओरैनो माने गावनि बेक्तिगत लाब लानो थाखाय मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय इउएस पल' प्युमा किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट शार्ट टि शार्ट टपि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय खुलुमबाय क'क्राझार मैं एरिया वीएम हूँ क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में 26 नंबर ईवीएस स्टोर है तो हमारे यहाँ पे मेंस वोमेंस किड्स 3 सेक्शन मिलेगा ये आपका कोकराझार में जेडी रोड बोरो भतरमारी कोकराझार जेडी रोड में है नियर पूमा विशाल वो सब स्टोर के पास में है तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफर चल रहा है आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करें 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा जो आपका बिल में डेबिट हो जाएगा तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए नियर विशाल है तो बोरो भतरमारी जेडी रोड तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा हर टाइम मिलेगा कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी थ्रू द ईयर